बैयाव बारनसै आङो ना गोलैबाय मिथिला बारनसै नै बारनसै आङो हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरजोबनाय जाबाय नै आङो दायो न'निफ्राय फैदोंमोन आरो ओमफ्राय आइलें हानायाव हाबबाय आङो दा माइ गायनो थांदों आरो हारसिं थांनोसै दिनै आङो लेट जाबोदों ना दा 9टासो जाबाय खोमालै ओमफ्राय आङो दा हारसिं थांनोसै आरो आइमोना थांखांजोब्बाय आं लेट जाबोबाय नालाय आंखौ नेयासै इसोरो होमबा नायलांदो नोंथांमोनाबो जों दिनैनि ब्लगखौ दिनै मानसिया एसे खम जागोन आरो खावसेया बेलेगाव थांदों ओमफ्राय बिनानावनि सासे लोगो दं ओमफ्राय आलासि सासे दङ आइ दङ ओमफ्राय दायो फंबायनि हिन्जावा फैगोन आरो दायो ओंखाम ओंख्रि संगासिनो न'आव दायो ओंखाम ओंख्रि संखांनानै थांगोन आरो ओमफ्राय दिनैयो गायनायाबो जोबगोन आरो दिनैयो जांख्रा जागोन नै आङो दा गामिखौ बारबोनानै फोथार मोनफैबाय आरो नै फोथारा बिसोरना ओमफ्राय जा गोजानावखा थुङालागा रुपहि मोनहैनो नागिरगोन आरो ससे थांबावबानो बिनि खाथियावनो आरो ओमफ्राय आङो हारसिं थांबाय थानो बाबाय आङो खारै खारैसो थांनांसिगोन ससे खारनोसै दैया देरसो आरो नै खारबोबाय ससे आङो ओमफ्राय दा थांगासिनो दा दैयाव गासिगोन नालाय आङो दख'नाखौ गुसुं गाननानै लानोसै नै जागोन ना खिनि गुसुङा जाबाय एसे दा थांलायनोसै आङो दै जाब्ल' बारै थांलायबाय आङो खारलायबाय खानाया बुलांबाय थायो नै याव जा साफा सिनारि दं नै मिथिंगा बिबार बारथ'वाखै नै बेयावबो खोथिया फुसुदो मालायनि गामिनिनो आरो ओमफ्राय जोंना बै गोजानथारावसो नै ट्रेन मोनफैबाय आङो हाबाब फैनायावनो मेंखाजोब्बाय मा माइ गायबावगोन आंलाय बे गाखानि ना बेयाव मैया जि साफा दै बोहैदोंमोन दिनै फिसासासो दैयानो रानजोब्बाय दैया जि साफा हायसिनि फोथारा मालाय बेलेग फोथारफोरा इदि नङा खोमा सोरनाबा नोङो दिसुन होमबाबो बिसोरनिया जोबोद साफा आं बिराद मोजां मोनो इसोरनि फोथारखौ ओइ नाहरबाय दं आंखौ बैयाव बारनसै आङो ना गोलैबाय मिथिला बारनसै नै बारनसै आङो नै जोङो मैयायो नैबे 8 बिगासेखौ गायलांदोंमोन आरो 1.5 बिगा गायलांदोंमोन जों मैयायो ओमफ्राय नै 8 बिगासो दंबायोमोन मासे थाब गायखांखो नोंसोरो आं फैलायलायबाबो जाखोमोनस' हासिगोन नै एसेल'सै 8 बिगा दंखायोमोन दा सालांसै सालोंनो टाइम जाखाबाय नै आङो सालोंखानोसै मोनफैनानै ओमफ्राय बाबाया आलि खोबाय दङ मैयायो सोर गायदोंमोन इसोर गैया आरो दिनैयो बेलेगसो बिनानाव दङ ओमफ्राय बिनानावनि लोगो ओमफ्राय नानि आलासि सासे आइ ओमफ्राय दा आंबो गायसिगोन आरो फै सालोंनोसै फै नैयाव साखा दहायनो आइमोना लाबोखादोंमोन हा
नैयाव ना गुरगोन जों दायो माइ गायखांबाथाय जेखाइ लाबोखादोलाय नै गंनै जि ना खारखायो नाखौ मोनगोन ना मोनाबा नायनोसै दायो गुरनानै बा गांजेमा मोनलाय नै गांजेमा ओमफ्राय नै साखा लुनोसै आङो दा आइदोहाय माबा खोथिया थोगोन आरो थोगोन इ ससेयालाय माथो गैया दे थोनाय नङा खोमा नै माबा गुसुर बोलाबायदो नै रनायाव खम जादो हर मेथाइ होनायावबो खामगोन दा बेलाव जोंनो हासु जाबनोसै ना होमबा खामबाय आं दाबो ओंखाम ओंख्रि सङाखै होनबा आलुआ ओंखाम संखांबाय ओमफ्राय माबा ओंख्रि जानदो नाजों खालामनांगौ आङो अन लाबोनो हरदों ओमफ्राय गोदोलायनो थाखाय लायनो थांदों मोनफैयाखै आंबो थांगौमोन गासिनो ओजों माथो हानानैसो दं फैलाय मोनबाय नै जोङो सा लोंखांबाय दा माइ गायनोसै एसेल'खासै दसेनो हासिगोन जोङो आइयो जोंना माइ गायनाया गायखांजोबथारसिगोन इखो हाबानो थांनो मोनसिगोन जोङो Hey, boga, doko. Hus. Mai narani lai kuma goथावाखै नोंनि महरालाय अन्थाव बाथाव उखुमुदानि लाइ खुमरा गुफुरादा हिन्जावखौ दा नागिर गुफुर थैनानै थांब्लाबो बावनो हाया सना बे जोनोमाव नोंजों नङाबोला संसार जाया खाफालाव गैयाब्ला जुलि जाया दा आइ आफानि खोथा मोनाबोला सादा खाम
गोसोआव दोनबोला फस्थायनांगोन आं बादि हौवाखौ नेवसिबोला Sebaik ini sebaik sangkra. Yang baik pada dosen nanti nanti nol sampai. Ini mana nih? Sangkra ni dina ya udang ke habru pun insang isi. Siri kan ni. Ah rah. Ayah nak guru ni sini. Ambu guru ni sini isi. Oh, kalbai sih, aku habis pun kemana gitu, pun sedih. Which kado ko ayas lah, harga sini. Nak guna siapa dosi? Habai sih mak. Nay जोङो दा ना एसे गुरखांनानै फैबाय नायानो गैथ्रा नाखौनो मोनथ्राखै जोङो नै बेयाव थाबायगासिनो जोङो ओमफ्राय जोङो दा न'आव थांनोसै आरो हा सोर हरदों खांख्राइ लाबोबावबाय नै आंहा हरफाबाय आंनो सासे मानसिया थांलायनोसै जोङो दा न'आव नै जोङो दा न'आव मोनफैबाय ओमफ्राय नै मोखाङा ना गोजा बोरैबा जाजोब्बाय गोसोमबो जाबायना आङो एसे ओमफ्राय दा दुगैनोसै ओंखाम जानोसै न'आव थांनोसै न'आव माने जोङो इसानि न'आव मोनफैबाय आरो माइ गायनाय लानि न'आव आइलेंहानि न'आव दा दुगैनोसै खावसे दुगैबाय दं दुगैखाङाखै जाला मोखाङा ना गोजा जाजोब्बाय जोङो दुगैखांनानै ओंखाम ओरि जाखांनानै दसे उन्दुबाय आरो ओमफ्राय दा आङो न'आव थांफिननोसै थाबोबाय गारबोबाय बिस्राखै जोङो दा न'आव थांनोसै आरो होमबा लोगोफोर जोंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव बाय बाय दा सनाबो फैदोंमोन थांग्रोबाय सिगाङाव